कांग्रेस आई जिंदाबाद आदर्श छवि जिंदाबाद गौरव गोगोई जिंदाबाद राहुल गांधी जिंदाबाद प्रियंका गांधी जिंदाबाद मल्लिकार्जुन खड़गे जिंदाबाद आदर्श छवि जिंदाबाद कांग्रेस आई जिंदाबाद गौरव गोगोई जिंदाबाद कांग्रेस आई जिंदाबाद आदर्श छवि जिंदाबाद गौरव गोगोई जिंदाबाद राहुल गांधी जिंदाबाद प्रियंका गांधी जिंदाबाद मल्लिकार्जुन खड़गे जिंदाबाद आदर्श छवि जिंदाबाद कांग्रेस आई जिंदाबाद गौरव गोगोई जिंदाबाद गौरव गोगोई जिंदाबाद बीटीसी बिसायख'थिनि थि खालारखौ दासिम फोसावथ'नाय जायाखैब्लाबो नाथाय राजखान्थियारि हान्जाफोरा गावबागाव हान्जानि दैदेनगिरि मावथि सोद्रोमाफोरखौ गोख्रों खालामनो नाजानायजों लोगोसे रायजो राजाफोरनि गोसोखौ बोनो नाजानानै फोसावदिंनाय मेल खालामबोदों। बे बिथिङाव खुंथाय हान्जायाव थानायनि अनगायैबो बीजेपी बीपीएफ आरो गुबुन गुबुन राजखान्थि हान्जाफोराबो उन जानानै थायाखै। बेबादि समावनो क'क्राझार जिल्ला सिंनि फकिराग्राम बीटीसी बियाब सिंनि बिन्नासारा मण्डल कंग्रेस हान्जाया सखापारा बुथ कमिटिखौ 1 आगस्ट शुक्रबारखालि मोनाबिलि समाव दाफुंनानै लायो। क'क्राझार जिल्ला कंग्रेस कमिटिनि नेहाथारि नुर जामाल शेखनि नुजाथिनायाव सखापारा बुथ कमिटि दानाय हाबाफारिजों सोमोन्दो लाखिनानै फकिराग्राम ब्लक कंग्रेस कमिटिनि लेङाइ आफादगिरि आब्दुल आलिमनि दैदेननायजों मोनसे मेल जालाङो। बे मेलनि गेजेरजों सेलिम खानखौ आफादगिरि आरो यारुल आहमेदखौ नेहाथारि महरै सायख'नानै गासै सा 25 सोद्रोमाफोरखौ लानानै सखापारा बुथ कमिटिखौ दानाय जायो। मख'नो गोनां बाथ्रादि बुथ कमिटि दानाय बे हाबाफारियाव फकिराग्राम मण्डल कंग्रेस कमिटिनि आफादगिरि नजरुल इस्लामजों लोगोसे नेहाथारि शाहिनुर, आइटि सेलनि मिजानुर रहमान, सुल्तान, ओनसोलनि मानगोनां सुबुं आरो गोबां रायजो राजाफोरा बाहागो लादोंमोन।